Belagi hambai tabung jeng sini Deputi CM te Batolandat Otul Deborma Rampur Jomatia borok khorak burui BJP trop থেকে meeting মাজaka sini trop থেকে ang tonggu sini daun untuk Vice President Sopna Deborma Aidulepti Supratura Nawatia Yudni te Atichani Bir Birlal Nawatia te sini spokesperson SGS Mongol Deborma जों हाके थांलायगै जों प्राय 1 घन्टा हाय कक सालायखा बे सालायन बिसिंथ जों अमनो साखाबरनो जों जोंना जेराव जेखाफानो कायसा सीट इस्ट तिप्राना मारनाय इस्ट तिप्राना हाखलाय जों कायनि जों बासानाय जों दुइटा सीट जों इस्ट बाय वेस्ट जों बासानाय हेबो साइकै फेका अब जोंनि सिद्धांत जों ते लरिमाया बिके जों बरक जों साखा जे पूर्वटिपराव इस आसना निर्बाचादी आरो फ्रेंडली फाइट खायनाय आहि बसाका गाबो संसाका ठीक আছে फ्रेंडली फाइट जों खायनाय जों गोबां जों कयखा वेसो नो याकाय दै साका बे संका वेसो इसो बे फ्रेंडली फाइट खाय वेसो बाहायनो फ्रेंडली फाइट दंथ वेसो जों तामने बागै जों याकाय नायबा दगानांगा जों एडजस्टमेंट खायै इसो जों नो याकाय दै जोंनो वेस याकाय नाय निके बरक सागो अबाहाय बरक साका बरक सेंट्रल बरक जानकनाय दिल्ली बरक तिनि बिसिं हरनि बिसिं बरक तिनि आलोचना न तिनि डिसकाशन बरक रिपोर्ट नाय निके जों साइफेका तिनि अबनो तिनि जों बाहायनो फाइनल सिजन तो जों फ्रेंडली फाइट जों जालाया जों बट इस्ट एन्ड वेस्ट जों बासानाय ताइ तिनि फाइनाय 16 17 व तिनि एमसीसी कॉन्फ्रेंस जों नाय आफ्टर जों फाइनल सिजन तो नाय तै तिनि बंबु जों डिक्लेयर नाय अब तिनि सिद्धांत जों कुनो तै लराया आं तिनि अ जागो कयना मसुगु तिनि सारा तिप्रानि तिनि तिप्रा सारकनो निराव जों कुनो बुलटा ताबुचिदि जों तिनि स्टैंड पॉइंट ठीक न तंगो जों आईपीएफटी जेसपनां थुम जों फाइट खाय तंगो तिनि हारि बाग दखनि बागै जों सामुं खाय तंगो जों कायसे कुसु मीडिया तिनि उपरो हास्यकर ग्लाइबरो कक सामानि अब बेलाय खेताया मीडिया हंक्लाय न्यूट्रल मा तंनाय न्यूट्रलिटी पर मेंटेन मा खायनाय किंतु कायसे कुसु मीडिया तिनि आईपीएफ तिनि उपरो बरो बेंगाय कक सामानि ओ बाहिर कक बेलाय खेस आं चिंता गया जों जत मीडिया ना कयनाय निराव सटिक खबर सादि नों जाते जतनो नों एकइ सुखे नुबदि नों कायसे दल न कायसे पार्टी न जे बेंगाय कक सामानि आबर बेलाय चाया ani humble submission my humble request to every media personnel on print media to maintain the neutrality, to maintain equality to every party, every leaders. Ani amon humble request nai ate bobishoto maitang thum जों बेलाय खाने माने असंतुष्ट मासे मासे media শুধু आईपीएफ नंबर टारगेट थायो শুধু आईपीएफ नंबर बेंगाय कक सागो और बेलाय चाया नों साना इनके जत पार्टी नों सादि और बीजेपी तंगो कांग्रेस तंगो आईएनपी तंगो आईपीएफ तंगो जत पार्टी नों एकै भाबे नों ट्रिट खायदि दैट इज द आई थिंक द प्रिंसिपल ऑफ media personnel the media ethic अमन आं बुजिगो so far I had my knowledge goes all the media person should maintain the ethic of their media therefore आं रिक्वेस्ट खायनाय जाते जत media ना रिक्वेस्ट खायनाय जे सटिक खबर सादि सटिक खबर रदि जों दे आईपीएफटी जों जे सामथाय दमानि जों कोनो कम्प्रोमाइज खाया जों नहरमुं एकिनि तंनाय जों टेबलाइन दाबि जों दाबि खाय तंगो किन्तु अनेक बरक जोंनि बर मिस आन्डारस्टेन्डिं खाय तंगो बनि बांगा आं कयनाय जों जोंनि सिद्धांत जों ठीक न तंगो जों आईपीएफटी जों बीजेपी ने क्रिया जों कांग्रेस ने क्रिया जों जेखुनु पार्टीनि क्रिया जों साय थानाय जों लराय खाय थानाय जोंनि हारि दखनि बागै जों संग्राम खाय थानाय हामबाय